खुलुमबाय गिबियावनो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलनिफ्राय रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय जालायबाय। मोनसे आपडेट नोंथांमोनहा खौरां बिजोंनि गेजेरजों बयबो नुखाजोबबाय। इउपिपिएल राजखान्थि दोलोनि सायाव मोनसे अजद दिखांबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। दायो राजखान्थियानो सिगाङाव फैबाय नालाय बेनिखायनो राजखान्थिखौ लानानैनो गावजों गाव दान्थे बिदान्थेफ्रा बेबायदिनो सोलिबाय थाखासिगोन, अजद होलायबाय थाखासिगोन। नंगौ बेबायदिनो सासे लाइमोन दैदेनगिरि जायखौ जोङो दुफां बर' होननानै समाजारि बिजोंनि गेजेरजों नुबोबाय थादोंमोन, जाय दुफां बर'आ इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयेन जाखांनायनि उनाव गोबांथार लाइमोनफोरखौ लानानै बायदि मेल मिटिं खालामनाय जादों, लोगोसे इउपिपिएल राजखान्थि दोलोजों थाफानानै खामानि मावबाय थादोंमोन। दा मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों खौरां बिजोङाव फोसावनानै होनाय बायदिब्ला थारैनो बिथाङा इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय ओंखारबाय आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय ओंखारनायनि मोननै जाहोन बिथाङा रायजो राजाफोरनि गेजेरसिम बुंथिनानै होदों। गिबि जाहोना जाहैबाय इउपिपिएलनिनो सासे दैदेनगिरि, लाइमोन दैदेनगिरि रंगुल बर'। रंगुल बर'नि माखासे खामानि मावनायखौ मोजां मोनाखै, अदेबानि रंगुल बर' बिथांमोनहा थारैनो लाइमोनफोरखौ माखासे खामानि होगोन मा होगोन होननानै बिथांमोनहा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं खालामहोदोंमोन होननानै मिथिबाय। लोगोसे रंगुल बर'आ खामानि होगोन होननानै बै लाइमोन बिथांमोननिफ्राय माखासे फैसा लानायनि बाथ्रा बुंथिनानै होदों, जेराव बे फैसा लानानै खामानिनि नामाव फैसा लानाय आरो खामानिनि नामाव फैसा लानानैबो खामानिखौ होनो हायाखै, जायनि थाखाय बिथांमोना खामानिखौ होनो हायैनि थाखायनो इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय ओंखारदों। गुबुन मोनसेजों इउपिपिएल राजखान्थिखौ दोलोखौ दैदेनबाय थानाय, अदेबानि बिटिआर सरकारखौ दैदेनबाय थानाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोना लाइमोनफोरखौ लानानै दा लाइमोनफोरनि थाखाय मोनसेबो खामानि मावनानै होनो हायाखै आरो बे बाथ्राखौ प्रमद बर'आ मिथियोना मिथिया बेखौ मिथिया होननानै बुंदों बिथाङा। नाथाय प्रमद बर'आ जेरैबायदि लाइमोनफोरखौ लानानै खामानि मावनांगौमोन बेबायदि मावनानै होनो हायाखै होननानै बुंदों आरो लाइमोनफोरनि थाखायसो बिथांमोनहा दायो गुबुन गुबुन जायगाफोराव गुबुन गुबुन लाइमोनफोरखौ अदेबानि बिटिसिनि लाइमोनफोरखौ इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जाहोदोंमोन होननानै बुंथिदों। नाथाय दायो बिथांमोनहा प्रमद बर'नि खुंथाय समाव लाइमोनफोरखौ जेबो खामानि दामानि होनो हायाखै, जेबो बेबायदि गावसुंथा खालामनानै होनो हायाखै, जायनि थाखायनो दायो इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ नागारदों होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। बेनि भिडिअ दङ, नोंथांमोनहा भिडिअखौ नायब्ला आरो रोखासिन जाबावगोन। नैबे भिडिअखौ नायनो हागोन। बयनिसिमबो खुलुमबाय। आंनि मुङा दुफां बर'। बावैसो साननैसो सिगां जे इउपिपिएलनिफ्राय जि रिजाइन होबाय, बे रिजाइन होनायनि जि रिजन, बे रिजनखौ माखासे रायजो राजाफ्रा मोनथिनो लुगैदों बा आंनाव सोंहरगासिनो। बेखायनो माखासे हेल्थ इस्युनि थाखाय आङो नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै होनो हायाखैमोन। नाथाय दायो हेल्थनि इस्युआ एसे मोजाङाव फैबाय, ओंखायनो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय गासै खोथाखौ गुवारै फुवारनानै नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होनो आखायाव लाबाय। स' मेनलि जे रिजन माखासे 1 बोसोरनि सिगां जे प्रमद बर'नि मुं लानानै बिथाङा थोनदोंना थोनाखै आं बेखौ मोनथिया, नाथाय रंगुल बर'आ बिथांनि मा मोनथिया आङो बिथांखौ रंगुल बर'आ प्रमद बर'नि नाम लानानै जे आंनि खाथियाव फैबाय, जे प्रमद बर'आ नोंसोरनि जेसांखिनि इउथ जयनिं खालामबाय बिथांमोननि मुङाव एसे स्कुल रिपेयारिंनि खामानि हरसिगोन, ओंखायनो जे नोंसोरबो मावनानै लादो, बिनि मुङाव नोंसोरो प्रमद बर'नि एसे पार्सेन्ट हरग्रोनो नांगोन होननानै बिथाङा आंनि सिगाङाव बुंफैबाय। स' बिथाङा बुंफैनाय लेखायै आंबो बिथांखौ एज ए असे बिदा हिसाबै बिथांखौ फोथायनानै आङो माखासे लोगोफोरजों रायलायनानै जे रंगुल बर'नो जोङो रां पार्सेन्टनि मुङाव लोगोफोरनिफ्राय खांनानै बिथांनो हरनाय जाबाय। दिनै 1 मास बारलाङो, 2 दान बारलाङो, 3 दान बारलाङो, नाथाय बिथांनिफ्राय जोङो जेबो रेसपन्स मोना। जागोन जों दिनै 1 बोसोर जाबाय, बारबाय।
थेवबो फिथाइया थाया नङा होमबा स' माखासे गोलाव सम बिथांनि न'आव थाङो जोङो बिथाङा नाथाय जेबो रेसपन्स होआ नाथाय फिथाइया थाया प्रमोद बर'आ बे खोथाखौ मिन्थिया नाथाय नोंथांनि मुं लानानै जे बिथाङा रां लांदों अबियसलि जों नोंथांनि मुंखौ बेवहाय लानो गोनां बाध्यता जागोन हयथ' नोंथाङा जुदि नङा सानदोंब्ला बिथांनियाव सोंनानै नायनो हागोन दिनै आंहा जेबो लामा गैयैलाय दिनै माखासे जे लाइमोनफोरनिफ्राय रां लानानै रंगुल बर'नो हरबाय दायित्वआ जाबाय आंहा थाबाय नङा होमबा रेसपन्सिबिलिटि आंनि बेखौ आङो खालामथारनांगोन जे बिथांखौ जोङो बिदा होननानै जे फोथायनानै हरदोंमोन नाथाय बिथाङा बे सोमोन्दोखौ लाखिनो रोङासै बिथाङा जे इयुथ्सफोरखौ थगायबाय बा प्रमोद बर'नि मुं लानानै दे रां थगायनानै लांबाय बे जोबोद इनाय जादों दिनै बिथांनि न'आव थाङो जोङो फुङाव थाङो बेलासे थाङो नाथाय बिथाङा जेबो रेसपन्स होआ अनलि जागोनल' बिदिजों बोरै सोलिनो नङा होमबा एथबां गोरिब न'खरनि मानसिफोरनिफ्राय जे बिथांमोना रांखौ जगार खालामनानै हरबाय सोरबायाबा अमा फाननानै हरबाय बा सोरबायाबा सुदनि लानानै हरबाय दा बिथा खामानियाबो जाया बिथांमोननो सुद सुख'बाय थानांगौ नङा होमबा बेसे क्रिटिकेल बिथांमोननि थाखाय राङा गोबां नङा जानो हागौ नाथाय जों गोरिब न'खरफोरनि थाखाय बेनो राङा गोबां थ' बिथांमोना बेखौ बुजिनाया मोजांमोन दा बिथांमोनजों सावरायसेयावबो जायियाव दिनै आं सासे UPPL नि एसे मावथि हिसाबै खामानि मावबोनाय हिसाबै आंहा दायित्व दङ स' बिथांमोना आंखौसो हमगोन नङा होमबा बेखौलाय बोरै हमबाय थानो हरग्राया आंसो नालाय स' जेबो अपसन मोनैलाय आङो बिथांजों सावरायबाय लास्ट जे रांखौ मुलखौ घुरायनानै होदो होआब्ला आङो रिजाइन होनोसै बिथाङा सम लायो नाथाय जाया सम लायो नाथाय जाया ओंखायनो लास्ट अपसन आंहा जेबो लामा गैला जे आं UPPL निफ्राय रिजाइन होनोसै जे खामानिनि मुङाव जे फैसा लादोंमोन बेखौ आङो प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायनानै होनोसै आरो नोंथांमोननिफ्राय रांखौबो जोंनो नांला नांगौब्ला आं आंनि गारि फाननानै मा फाननानै आङो बिथांमोननो घुरायफिनगोन आङो बे खोथाखौ बुंबाय नाथाय रिजाइन होनोसै होनना बुङोब्ला बिथाङा जेबो बुङासै जेब्ला आङो रिजाइन जे लेटारखौ गथायबाय होबाय बिनि उनावसो बिथाङा जे दुफां बर'आ जे आंनि मुंखौ लानानै जे प्रेस मिट होमारसिगोन बेखौ बिनानै बिथाङा लगे जे आंनि एकाउन्टाव ट्रेन्सफार खालामनानै होबाय नाथाय मानो रायजो राजाफोरा जुदि सैथो नङा सानदोंब्ला जुदि प्रमोद बर'आ जुदि सैथो नङा सानदोंब्ला बिथाङा लगे आंनि एकाउन्टाव मानो ट्रेन्सफार खालामखो नोंथाङा बिनि सिगाङाव सोंनानै नायनो हागोन जे बाथ्राया बेसेबां सैथो आरो बेसेबां सैथो नङा दिनै आंहा आंनि माखासे लोगोफोर दङ दिनै प्रुफ होनो हायो बिथाङा मानो थाखाय बिथांनो जे रां हरनाय बेनिबो प्रुफ दङ आरो बिथाङा जे आंनो हरफिननाय दाखालि रिजाइननि उनाव आफ्टार रिजाइन लगे बिथाङा आंनि एकाउन्टाव जे ट्रेन्सफार खालामबाय बे आंहा प्रुफ दङ थ' बेबायदि पार्टियाव आं बोरै खामानि मावगोन नङा होमबा आंथ' माखासे लाइमोनफोरनो फिननाय होनांगोन ना थ' फार्स्ट रिजोना बे जाहैबाय दा सेकेन्ड रिजोनानो जाहैबाय जे दिनै UPPL आव खामानि मावबोनाया 2 बोसोर बारबाय प्रमोद बर'जों खामानि मावबोनाया 2 बोसोर बारबाय नाथाय बिथांनि जे इन्सट्राक्सनाव बिथांजों खाथि खाला थाफानाय जे सानैसो लिडारनि जे इन्सट्राक्सनाव जोङो माखासे इयुथ्सफोरखौ बिथांमोननि थिननायाव अल BTC नि इयुथ्सफोरखौ जोङो जइन खालामनानै होनाय जादोंमोन more than 2000 प्लास इयुथखौ जोङो जइनिं खालामनानै होबाय मालाबा क'क्राझाराव खालामो मालाबा बिथांनि चन्द्रपारा रेसिडेन्सआव खालामो मालाबा पार्टी अफिसाव खालामो मालाबा रङियाव खालामो मालाबा तामुलपुराव खालामो मालाबा अदालगुरि बिदिआव खालामो थ' बेबायदिनो माखासे इयुथ जइनिंखौ जोङो खालामबोदोंमोन स' इयुथ जइनिं खालामबोनायनि मेन जे एजेन्डाखौ जोंनो जे होदोंमोन मेन जाबायानो जाबाय इयुथफोरखौ जोङो जे बिथांमोननि बुंनाय लेखा बिथांमोननि इन्सट्राक्सन लेखा जे इयुथ्सफोरनि मुङाव जे मिशन जे स्किमफोरखौ इयुथ्सफोरनो होनाय जागोन जे बिदि बुंनानै इयुथ्सफोरखौ जइनिं खालामनो होनाय जादोंमोन स' बिथांमोननि बायदि जे इन्सट्राक्सनखौ लानानै जोङो माखासे इयुथ्सफोरखौ दिनै सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो नोंथांमोननो जे प्रमोद बर'आ जे मिशनखौ होगोन होननानै बुंबाय जे स्किमफोराव नोंथांमोनखौ इंगेज खालामगोन होननानै बुंबाय बयबो इयुथ्सफोरखौ लाबोनानै जे इंगेज खालामगोन नोंथांमोना बेवहायनो जिउ दानायनि राहा लामाखौ मोनगोन गसंथानो हागोन बे बाथ्राखौ बिथाङा प्रमोद बर'नि जे बुंनाय लेखा बिथांमोननि साखाथि फाखाथिनि जे बुंनाय लेखा जोङो माखासे इयुथफोरखौ जइनिं खालामनानै होबाय खालामनायनि उनाव जोङो दिनै से बोसोरनिबो बारलांबाय प्रमोद बर'जों सावरायो बिथांमोननि दैदेनगिरिफोरजों सावरायो नाथाय मोनसेबो मिशना दिनै साक्सेस गैया
दिनै इयुथफोरनि थाखाय मा मिशन लाखो नङा होमबा ग्रीन मिशन लादोंमोन दिनै मा बेसेबां साक्सेस जाखो नङा होमबा साबेसे इयुथ दा दिनै साबेसे जयनिं जानाय इयुथ्सआ बेवहाय इंगेज खालामगो जिर' थ' दिनै इयुथफोरखौ जे इंगेज खालामनायनि खोथामोन जिउ राहा दानायनि जे लामा होनायनि खोथामोन बेयो टटेलि फेलुर थ' बैबायदि हानजायाव बैबायदि गभर्नमेन्टआव थानानै आं बोरै खामानि मावगोन जाय लाइमोनफोरखौ जोङो खोथा होनानै जाय आंनि फंबाय बिनानावमोनखौ आदामोनखौ जे खोथा होनानै बा आंखौ फोथायनानै बिथांमोना दिनै पार्टियाव फैदोंमोन आंनि लोगोफोरखौ फोथायनानै दिनै पार्टियाव फैदोंमोन नाथाय बिथांमोननि थाखाय जुदि जों जेबो खालामनानै होनो हायाब्ला आं बेबायदि पार्टियाव थानानै मा खामानि मावगोन आरो बिथांमोननि खाथियाव मा मोखां लानानै थांगोन नङा होमबा बाथ्राया बे जाहैबाय थ' जोबोद दुखु गोनां बाथ्रा जे जोंनि लाइमोनफोरा फैनानै जे गाब्र' फैबाय बेखौ जोंबो रिग्रेट जाबाय जोंबो रियेलाइज जाबाय बर' हारिनि जि बिटिसिनि लाइमोनफोरा दिनै बुजिबाय बेखायनो जे जोङो बेबायदि पार्टियाव थानो हाला होननानै जोङो रिजाइनखौ होनाय जाबाय स' बेनो मेन जि रिजन लाइमोनफोरनि जि दुखु बेखौ दे प्रमद बर'आ बुजियासै बिथांमोननि दैदेनगिरिफोरा बुजियासै बेवहाय जोंनि बिटिसिनि लाइमोनफोरनि थाखाय जेबां बुंस' हायै दुखु थाबाय खुलुमबाय